हाग्रामा महिलारिया थांखांनाय माने बिराद गाज्रि सिमां आरो बेखौहाय समाज आं मिडियाफोरखौ खावलायो समाजा बिथांनि नामखौ बारा लायाबारानो मोनसे बिराद माने गोथौ सिन्थाजों हाबा मावनायखौ आङो माने नोंथांमोननि जि माने मिडियाफोर आं बेखौ खावलायगोन खारन बे सासे माने पुरा एलकहलिक आरो फ्रास्ट्रेसन आरो जौ फाग्ला आरो लोगोसेनो लोगोसे बियो अख्रा मानसि बिराद अख्रा मानसि आङो जोंनि बिटिआरनि रायजोफोरखौ गोसो गोरबो सिंनिफ्राय आं खावलायदों माने जोङो ज' जानायनि मोनसे प्रसेस जोङो खालामदोंमोन आं गावनो बुंदोंमोन बिपिएफजों जों एखेलेगे एलायन्स खालामनानै गेलेगोन खिन्थु बिथाङा गावनि अख्रामि आरो अहंखार माने माने बिराद माने भाषा गैयि आरोखि भाषा गैयि बिथाङा माने बे मोनसे मोजां मोनसे प्रसेसखौ बिथाङा गाफ्लेदों बेनिखायनो जों बुङो बे बारनि उनाव हाग्रामानि माने जेसेबां बुरजा सिट दं जों बेवहाय माने ओरैबायदि जों फाइट खालामगोन बेखौ जों मोनसेबो सिट देरहा होनो हाया आरो बेनि उनाव जाहाथे मिडियायाव आरो मिडियायाव जाहाथे हाग्रामानि नामा फैया आरो बेराफारसेथिं बिपिएफखौ हाग्रामाया मोनसे कम्पानिनो फानदों बे कम्पानिया पिकेबि हा माने प्रहलाद आरो कास्टम आरो बिक्रम बिथांमोननि बे कम्पानियाव माने गेसाव बेदर बानायो आरो बे गेसाव बेदरखौ हाग्रामाया जानो थाखाय बेखौ रेडि खालामगासिनो दं आरोखि थ' बेफोरबायदि आरो गोबां माने हाबाफारिया हाग्रामा मोननियाव सोलिगासिनो दङ बिपिएफआव सोलिगासिनो दङ आरोखि